Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय जोङो बिराद बोरिं मोनबाय थादोंमोन बेखायनो जोङो दायो फैबाय पानिखाइति होननाय जायगायावहाय आङो 2018 आवनो फैदोंमोन बेयावहाय शुटिं लाफैदोंमोन आरो ओमफ्राय दायो माबायदि जानानै दङ होननानै जायगाखौ नायनो थाखाय फैबाय स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो Byeเลยथांगोन भिडिअ खालामबाय आं सान्दुंथार đâu mà có khả năng nặng vậy vâng ấy ayo sandungan sandungan này margaza अन्थाया अबेथिं मोनबा अन्थाया इ नङाले ओइलाय दासो गोसोआव फैबाय आङो आयौ सान्दुङा नायनाय मारगाजा वाव जोङो ओइ जायगायावहाय शुटिं लादोंमोन ओइ बिफां थानाया ओइ बिफां ओमफ्राय अन्थाइ थानाया बेयाव शुटिं लादोंमोन उदांस्रि फिल्मनि जि बरियाखाना जायगाया दुगैथावथाव दुगैनाय खिगोनां गोजा जोंनि दैया खामानि नायनो बाजै फावदुरि ओमफ्राय आगै ओमफ्राय इथिं आरो आदा बाजै माबा टुकुलि दा जोङो नावआव गाखोनोसै बरियासे फट' उथिनांसिगोन आरो जों दा नावआव थांनो नागिरदों नावआव मिनिनाया मा टुकुलि है गेलेलेसो नङा दै गैयि टाइमाव मोजां मिथिबायना इयो ओइ फैलाय फैसोना नावइलाय जों दा थांगासिनो ओइ नावआव गाखोनो नाव जावग्राबा दंना गैया मिथिला आरो
नै दैया एसे फट' सट' लाबाय नै बा फट' लागासिनो बिसोरो मार फट' फिसा फिसाजो दे हारसिं थिखांदे बा टुकुलिया फट' उथिलायलायदो मिनिलायलायदो मालाय टुकुलिया फट' थिखांसोदो बा आखाइ मोसालायलायदोलै एलाय इखो थिखांब्रा थाब थिखां बा दैया नाव दोङो मा दोङो बिराद बरिया आरोना लोगोफोरजों ओरैनो टाइम स्पेन्ड खालामफैनो बेयावहा नै गुसु जागोन नालाय दैया लेथ्राथार खिन्थु दुगैनो हानाय नङा आरो ओरैबायसा सान्दुं ओमफ्राय लावदुमा थांस्राबाय गारियावहा थानो हाया ओमफ्राय नायनोनो हायाखै नै आं दा सान्दुंदो ओरैबायसा सान्दुं ना बिराद सान्दुं ओमफ्राय गैया फट' थिखोनो सानदोंमोन गैया लावदुमा थांनासो थाहैबाय गारियाव माने सान्दुङाव गियोलै बोरमाया जेनेबा अखाखौ गियो लावदुमाबो गियो आयौ दैया दोले गेलेलेसो खिन्थु दैया टुकुलि जों बोराय बुरै फट' उथिगासिनो बुरैया फट' थिखांजागासिनो बोराया फट' थिखांगासिनो बुरैया फट' थिखांगासिनो आयौनाय लाबाय हनै मालाय टुकुलिया बा मालाय बिफाजो बा मालाय बा मालाय टुकुलिया Ay, di magchana. Pehli nazar mein. Last ever nahi. Gemsri Phoenix kami last ever. Dio. Ay, Brahmaputra niya ni sibang na. Karena ini ya. Ay, bebe. जों दायो नालेंखर बायनो नागिरदों नालेंखर बाय बे नालेंखर बायनो केजि 60 इलाय फैसा देखायदो र' बाङाय ओइलाय इयावसो नालेंखर फानदो इयाव लायना फैनां दे hot mari Asal bawa harga ini. नालेंखर जालायनोसैलै आयौ आंहा बेग लानाय माबा सानदों नालेंखर दानहोगासिनो नांगौ बिराद इखर आद्रायस लोंदो आं माबाखौनो जागोन बारा गोदै नङालै एटु काटि দিব दे जोंहा बिथाङा मैगंसो बायबाय थायो माबा जहा मोदोमनाय मोननायखाय एटु जहा ना बायद' গোটাই দি 50 টাকা লো গোটাই দি হ্যাঁ গোটাই দি 50 টাকা লো Gimana, Bo? Ano mo rin ka ada kilo mo ro नालेंखरखौ लेम होबाय थादो दाबो जाया पुरा लेम होबाय थादो
माने रुसिखौ लोंनो बायोना नालेंखरखौ बेखायनो लिंहरबाय थादों नायनानै हायाखै सान्दुङा नालेंखर जानोसै जोंहा बोराय बुरि हट निमक আছে নারকেল এই মা নিমখ নালেংখৰखौ নিমখটো যায় নামা নিমক আছে দিয়া নালাগে নালাগে নিমখ নালাগে মুখ লাগে নহয় দিয়া কোনোবা নাৰিকলি নিমখ খায় নেকি চেনি খায় কাটি পাৱৰ দে কি মানুহ হে এগলাখান বুজি চুজি নাপাং কি মানুহ এগলাখান আছে যদি জলকীয়া দি নাৰিকলেদি জলকীয়া আৰু নিমখ খোৱা মানুহ একে দেখা পাইছো নাজনো ক'ৰ পৰা আহিছে ও বড় বাচ্চা রে আমি হ'লে এনেকে নহয় দে আমি কচাৰি হ'লেও এনেকে নাখাম বড় বাচ্চা রে আমি এনেকে নাখাম কিন্তু মই নারকেল মুখ নহয় নাই নাই নাংবা এই লাভ নোৱাৰি মই দি নাম নিবে Đây đây juga menpibai manusia mah noko ang macam kesan lah sih pengen berbahaya bazar kan desa kan gasna aku zabasi sama nale ku zabaina kuya se